बेला सातुं कप्रामाव एनुअल स्पोर्ट बादायलायमुं पान्दा संसार जाखा रामचंद्र गातनि जहर नवोदय रोंनकनि साइतकमानि बोखाक्तै बुरिरंनि बागे 600 मिटार ति 200 मिटार खासिक जानाय बादायमुं नखबै गुबुननि बादायमुं रकबो अ खासिमुं बादायमुं पाइमानि यागुल रोंसोरनाय जोग्र खरकसानि यागुल ते खरकसा बखर मिहिमजागै हावा कलाई थांगा नायते ते खरक जिनै रोंसोरनाय जोग्रक बाहायनो हाय बखर मिहिमजागै हावा कलाई थांगा आबुनि यागुलन रोंनकनि आदंग खुंनि मालखुंग खलायै आ बखर मिहिमजागै कलायनाय रकन खसावै हांको साकाम नग तलाङै थांगा साकाम नगनि तांग्रा ग्रक रोंसोरनाय जोग्रक न ताबु काहानकिनो साकनायकिनि खलायै दंगो कक्तबा मानमानि यागुलन रोंफोरनाय जोग्रकनि नकनि बुमा बुफासं फायै साकाम नग फायै सपायगा तामनि बागै अब हायके रोंसोरनाय जोग्रक बाहायके आशक साखामया अंगनानि नांखा आबुनो तैये मंसा कक साना नालिया नवोदय रोंनकनि रोंफोरनाय रक आमनि यागुलन रोंसोरनाय जोग्रक तेबो साखामया अंमाबाय अ रोंफोरनाय रक साकाम नगनि नखरै थांगा साखामया क्लाइजाक रोंसोरनाय रक साका खासि जागमानि बादायमुंग बरकन दागरै रिवो हनि साका ते आशक सातुं कप्रामाव बरकन बासा रिवै एनुअल स्पोर्ट थांनानै मुसुंया तुदै फानो थंनानि बागै जोर खलायो हनि साका सारिकनि दामथाम तामानि जराव खरकची बुरै रोंसोरनाय जोग्रक साकाम नगो एडमिट खलाइजाखा हमारा स्कूल में मना रहे हैं बच्चे को 100 मीटर रेस किया है हाँ, उसी में बच्चे गिर गई है तो हम लोग लेकर आई हॉस्पिटल। कितना बच्चा? 4-5 बच्चे लेकर। 4-5 एक साथ कैसे गिर गया? वो लोग एक साथ दौड़ा रहे हैं ना बच्चे को ग्रुप में दौड़ाती है ना। अच्छा, ग्रुप में दौड़ाती है बच्चे। पहले से प्रैक्टिस कराते थे कि नहीं? हाँ, पहले से पीटी मैम है वहाँ पे, पीटी सर है, वो लोग दौड़ाते हैं।